हेलौ लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव मोनथिखाबाय जानो हागौ। दिनै जोंनि आसामाव SSLC नि मेट्रिक रिजाल्टखौ होबाय। बिनि गेजेराव सोर सोर टप 10 लिस्टआव दं आं बिनि सोमोन्दै खोन्थागोन। बेजों लोगोसे बबे डिस्ट्रिक्टआव बयनिख्रुइबो बांसिन पास जाखो आरो बर'नि गेजेराव टप 10 लिस्टआव दंना गैया आं बिनि भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। बेजों लोगोसे जोंनि BTC एबा BTRआव बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बांसिन पास जाखो आरो बड' साबजेक्टआव सोर बेसेबां बांसिन लानानै पास जानो हाखो आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियाव आं नोंथांमोननो टप 10 लिस्टआव थानाय टप 10 रेंक हल्डारफोरनि नामखौ खोन्थागोन। बेनि उनाव नोंथांमोननो आं बर'नि गेजेराव टप 10 लिस्टआव दंना गैया बेफोरखौ फारि फारि खोन्थागोन। बेजों लोगोसे जायफोर फरायसाफोरा रिचेकिं बानायफिननो गोसो बिथांमोना रिचेकिं बानायफिननांगोन। फार्स्ट साबजेक्ट नोंथांमोना 350 रुपिस होनांगोन। जुदि नोंथांमोना रिचेकिं बानायनो गोसोबा नोंथांमोना गावनि रिजाल्टखौ रिचेकिं बानायफिननो हागोन। माने बबेबा साबजेक्टफ्राव डाउट दंबा नोंथाङा पास जागोन सानदोंमोनबा एबा नोंथाङा पास जायासै बेफोरखौ रिचेकिं बानायफिनोबा नोंथाङा रिचेक बानायफिननो हागोन। दानिया जों गिबियाव टप 10 लिस्टफोरखौ नायदिनि। बेयाव नोंथांमोना गिबियावनो नुदों टप 10 फार्स्ट रेंकआवनो दं जाहैबाय मिस्टार बिथां धीरनराज बास्ता कलिता। बिथाङा पदम फकिराम हाई स्कुलनिमोन। बिथाङा दारान डिस्ट्रिक्टनि। बिथाङा टटेल 600नि गेजेराव बिथाङा मोनदों जाहैबाय 595 मोनदों। बिथाङा बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। सेकेन्ड रेंकआव दं जाहैबाय बिथां सेकेन्ड रेंकआव दं अलंकिता गौतम बरुवा। बियो बिथाङा सल ब्रक स्कुल डिब्रुगड़निमोन। बिथाङाबो मोनदों 594 मोनदों। टटेल 600नि गेजेराव बिथाङा टटेल मोनदों 594। बिथाङा डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टनिमोन। दानिया थार्ड रेंकआव दं जाहैबाय नोंथांमोना बेयाव नायनो हागोन देबिस्मा प्रिया बरुवा। बेयाव नोंथांमोना नुदों गायत्री एकाडेमिनिमोन। बिथाङा लखिमपुरनिमोन। बेयाव साथाम दं थार्ड रेंकआव। नोंथांमोना बेखौ भिडिअआ गोलावद्राय जागोन। नोंथांमोना बेयाव फारि फारि नायनो हागोन। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। बेखौ खोन्थाजोबा भिडिअआ गोलावद्राय जागोन। आं ओंखायनो नोंथांमोननो खोन्थालिया। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना टप 10 लिस्टआव सोर सोर दं बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। नोंथांमोना बेखौ जोंनि बर'निफ्राय नोंथांमोना सोर टप 10 लिस्ट दं नोंथांमोना बेखौ मिथिनानै लानाया मोजां। नोंथांमोना साननो हागौ जोंनि बर'नि गेजेराव सोरबा टप 10 लिस्टआव दं नामा होननानै साननो हागौ। जुदि नोंथांमोना सानदोंबा बियो गोरोन्थि। जोंनि बर'निफ्राय सासेबो टप 10 लिस्टआव देग्लाय गैया। बेखौ नोंथांमोना मोनथिनानै लानाया जोबोर मोजां। दानिया जोंनि BTC एबा BTRनि गेजेराव बबे डिस्ट्रिक्टआ बांसिन पास जाखो पार्सेन्टेज हिसाबै बबे डिस्ट्रिक्टआ बांसिन पास जाखो नोंथांमोना साबजेक्ट वाइज नायबा नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन बड' साबजेक्टआव 100आव 99 मोननाय साथाम दं जोंनि बर'निफ्राय। माने बड' साबजेक्टआवसो 100आव 99 मोनदों बिथांमोननि रल नाम्बारा बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। डिटेल्सै नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव बे PDF-खौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन डिस्ट्रिक्ट वाइज बबे डिस्ट्रिक्टआव बांसिन पास जादोंबा नोंथांमोना बेयाव बयनिख्रुइबो बांसिन देग्लाय पास जानाय डिस्ट्रिक्टआ जाबाय 23आव नायनो हागोन। नोंथांमोना शिबसागर डिस्ट्रिक्टआवनो बयनिख्रुइबो बांसिन पास जादों। बेयाव 83.92 पास जादों। टटेल बेयाव बेसेबां पास जादों नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। जोंनि BTC आव बयनिख्रुइबो बांसिन बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो 69% पास जादों। बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो हेड बे डिस्ट्रिक्टनिफ्रायनो देग्लाय बांसिन पास जादों। सेकेन्डआव नोंथांमोना नायनो हागोन बयनिख्रुइबो जोंनि BTC एबा BTRनि डिस्ट्रिक्टआव चिरां डिस्ट्रिक्टआ सेकेन्ड लिस्टआव दं। बिनि उनाव नोंथांमोना नायनो हागोन क'क्राझार डिस्ट्रिक्टआ थार्ड लिस्टआव दं। बयनिख्रुइबो खमसिन पास जानाय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि। माने जोंनि BTC BTRनि मोनब्रै डिस्ट्रिक्टफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो पास जादों जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। सेकेन्डआव जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय। थार्डआव जादों जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय। फोराव बयनिख्रुइबो लास्टआव दं जाहैबाय जोंनि BTC एबा BTRनिखौ नायोबा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय टटेल बे HSLC एग्जामखौ होदोंमोन 10,000 माने 11,489 जन होदोंमोन। बिनि गेजेराव बिथांमोना टटेल फार्स्ट डिभिजन मोनदों जाहैबाय। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन 1540 जन फार्स्ट डिभिजन मोनदों। बिनि गेजेराव सेकेन्ड डिभिजन 2,892 बेयाव थार्ड डिभिजनाव मोनदों जाहैबाय 3,578। बिनि गेजेराव टटेल पास जादों जाहैबाय। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन 810 बेयाव पास जादों। बिनि गेजेराव 60 बेखौ टटेल खालामोबा 69% थांदों। बिनि गेजेराव चिरां डिस्ट्रिक्टआव टटेल एग्जाम होदोंमोन
टटेल एग्जाम होदोंमोन 5050 जन होदोंमोन बिनि गेजेराव 600 सानैया फार्स्ट डिभिजन मोनदों नोंथांमोना बेखौ डिटेल्सै नायबानो जाबाय दानिया हौवा हिन्जावफोरनि गेजेराव कम्पेयार खालामोबा सोर बांसिन पास जादों नोंथांमोना नायनो हागोन टटेल हौवाफोरा होदोंमोन 1,63,992 जन बे HSLC एग्जामखौ होदोंमोन टटेल हौवाफ्रा बिनि गेजेराव फार्स्ट डिभिजन मोननाया 24,369 बिनि गेजेराव नै पार्सेन्टेज हिसाबै नायोबा 66% थांदों माने हिन्जावफोरनिफ्राय हौवाफोरा देग्लाय बांसिन पास जादों बेयाव नोंथांमोना नायनो हागोन हिन्जावफोरा टटेल 1,84,745 जन केन्डिडेटआ एग्जाम होदोंमोन बिनि गेजेराव पार्सेन्टेज हिसाबै लाङोबा 62% बिथांमोना पास जादों नोंथांमोना बेखौ डिटेल्सै PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय जोंनि बर'नि गेजेराव टप 10 लिस्टआव सासेबो गैया बियो जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो हायोबा नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो जाहाथे बयबो मोन्थिनाय बायदि हायोबा नोंथांमोना शेयार खालामनानै हो